खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंबिलि समाव गोदान खौरांनि आपडेट लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा गोदान खौरांनि आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम पक्स' बिजिरसालिया सासे उन्दै गथ'साजों लोब्बा थानाय गाज्रि आखुनि जाथायाव सासे आइपिएस मावख'गिरिनि बेरेखायै दाय फसंनो बिथोन होबाय। आसामनिफ्राय मोनसे मख'जाथाव आपडेटआव आइपिएस मावख'गिरि गौरब उपाध्यायखौ मावख'आरि महरै सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसाजों सोमोन्दो थानाय गोबाव समनिफ्रायनो आथोनारि गाग्लोबनायनि केसआव दाय होनाय जादों। कार्बि आंलंनि मोनसे जुनिया पक्स' बिजिरसालिया थि खालामदों दि पक्स' आयेनजों लोगोसे आइपिसिनि धारा 354 आरो 354 ए नि सिङाव दाय गायसननो थाखाय थोजासे फोरमान दं। बुंनाय जायो दि बे जाथाया दिसेम्बर 2019 मायथाइयाव जादोंमोन। मोनसेया दिपुआव एसपिनि बांलायाव आरो गुबुन मोनसेया गंसे हटेलाव। 2012 बेचनि सासे मावख'गिरि उपाध्याया बै समाव कार्बि आंलंआव पुलिस सामलायगिरि एसपि महरै हाबा मावगासिनो दंमोन। बिथाङा दा आसामनि हान्था-मेला बिफानाव उफ्रा नेहाथारि महरै हाबा मावगासिनो दं। बिजिरसालिया गुवारै गोबाव खालामनायखौ सोंखारिदोंमोन आरो बिथांनि आर'जलाइखौ खोनासंनो थाखाय 21 आगस्तखौ थि खालामदोंमोन। बे केसआ उन्दै गथ'फोरनि थाखाय न्याय आरो बिबानगिरिनि मासिफोराव थानाय सुबुंफोरनि बिबान होनायनि बादै सावरायनायखौ फिन जागायफिनदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ बिटिसिआव एलपि फरायसालिफोराव लोगो फोरोंगिरि थिसननायनि थाखाय फोसावथाय फोसावदों। बिटिसिनि सोलोंथाइ बिथोनगिरि बिटिसि क'क्राझारआ बिटिसिनि सिङाव थानाय ल'वार प्राइमारि फरायसालिफोराव लोगो फोरोंगिरि थिसननायनि थाखाय मोनसे मावख'आरि फोसावथाय फोसावदों। आसाम टेट, सि टेट एबा बिटिसि टेट उथ्रिनाय आरजाथाव बिनायसाफोरा 21 जुननिफ्राय 3 जुलाइ 2025 मावख'आरि वेबसाइट education.bodoland.gov.in नि गेजेरजों अनलाइन आर'ज गाबहरनो हागोन। गाहाय बिन्दोफोरा जादों आर'ज गाबगिरिफोरा भारतारि नोगोरारि आरो आसामनि अरायथा थागिरि जानांगोन। बिसोरो एलपि थाखोनि थाखाय टेट उथ्रिनाय जानांगोन आरो फरायसालिनि सोलोंथाइनि बिजों बायदियै रावनि मान थाखोखौ आबुं खालामनांगोन। बैसो सिमाया जादों 18 निफ्राय 40 बोसोर। नेम बायदियै थिखानाय थाखोफोरनि थाखाय रेहाय। मोनसे जिल्लायाव साफ्रोम बिनायसानि मोनसेल' आर'जलाइनि गनायथि दं। बिटिसि ओनसोलनि बिजाथिफोरखौ सायख'नाय जागोन। जेबो अफलाइन आर'जलाइखौ गनायनाय जानाय नङा। गासै मासिफोराव सोरखारि नेम-खान्थि बायदियै पिडब्लिउडि मुंख्लंफोरनि नखरफोर आरो गुबुन थाखोफोरनि थाखाय थिखानाय थागोन। बिनायसाफोरा मार्कशीट, फोरमानलाइ, टेट फोरमायथि आरो हारि आरो थाग्रा फोरमानलाइफोरखौ लाफाना गासैबो गोनां फोरमानलाइफोरखौ गाबजों आपल'ड खालामनांगोन। मोनसे जुनिया आइडि गोनां आर'जलाइनि प्रिन्ट आउटखौ लाखिनांगोन। बे थिसनथाइ हाबाफारिनि थांखिया गुदि सोलोंथाइनि गुनखौ जौगाहोनाय आरो ओनसोलाव रोंग'थि गोनां लाइमोनफोरनो साख्रिनि खाबु होनाय। थामथि खौराङाव दङ सिएम शर्माया चिरां आरो बाक्सायाव गोदान मुगानि जोबथेसालि बेखेवदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया सनिबारखालि काजलगाव, चिरां आरो बाक्सायाव गोदान मुगानि गंनै जिल्ला जोबथेसालिखौ बेखेवदों। 72.79 कौटि रां बाहायनानै लुजानाय चिरां जोबथेसालिया सा-सानजा भारतनि गिबिसिन आबुङै गोदान मुगानि फोसाबग्रा सुबिदा। बेयाव सा 636 खैदिफोर थानो हायो आरो बेयाव हौवाफोर, हिनजावफोर आरो थामथि आथोननि सुबुंफोरनि थाखाय आलादा जायगाफोर दंफायो। जोबथेसालियाव हौवाफोर आरो हिनजावफोरनि थाखाय मोन 60 क्वारेन्टाइन सेल, 5 हारसिं सेल आरो 28 बिसना गोनां आरो 10 बिसना गोनां सावफाहामारि इउनिटफोर दं। बेयाव खैदिफोरखौ फोसाबनायाव मदद होनो थाखाय सोलोंथाइ, सावस्रि जोथोन आरो रोंग'थि फोरोंथायनि आयदाफोरबो दंफायो। सिङाव गंसे बिजाब बाख्रि आरो थाखो खथाफोरबो लुनाय जादों। मोन्नैबो जोबथेसालियाव जयै सा 1000 सो जोबथेसालियाव थाग्राफोर थानो हायो। बे जोबथेसालिफोरनि थांखिया फिन थांना थाफिननायाव गोसो होनानै रैखाथि गोनां आरो सुबुङारि जोबथेसालि होनाय। ब्रैथि खौराङाव दङ थाव सोदांसालि मावथांखिखौ जौगाहोनो थाखाय गिदिर भेकुवाम टावारआ आसामाव सौहैदों।
गुजरातनिफ्राय 375 मेट्रिक टन गिलिरनि 57 मिटार गोलाव भेकुवाम टावारा आसामाव सौफैबाय। बे टावारा नुमलीगढ़ रिफाइनारि फेहेरनाय मावथांखि (NREP) नि मोनसे गाहाय बाहागो आरो बेखौ हादोर गेजेरारि दै लामाफोरखौ बाहायनानै रोगानाय जादोंमोन। मिरु पेट्रलियाम मन्थ्रि हरदीप सिंह पुरीआ बेखौ भारतनि गोहो दावबायनाय आरो गावखौ सोनारनायनि मोनसे गेदेर आगान होनना बुंदोंमोन। टावारखौ 20 जुनाव रिफाइनारि थावनियाव जाफुंसारै फसंनाय जादोंमोन। सीएमआ बुंदोंमोन दि बे जौगानायआ भारतनि दै रोगाथाइ खान्थिनि गोहो, थाव सोदांनाय गोहो बांनाय आरो मोनसे दारिमिनारि मिरु महरै आसामनि जौगानायखौ दिन्थियो। 33,901 कौटि रांनि खरसाजों NREPआ रिफाइनारिनि गोहोखौ बोसोरफ्रोमबो 3 निफ्राय 9 मिलियन मेट्रिक टनसिम बांहोगोन, जाय बेखौ सा-सानजा भारतनि बयनिख्रुइबो देरसिन दारिमिनारि मावथांखिफोरनि गेजेराव मोनसे बानायगोन। बाथि खौरांआव दङ सालबारियाव मोनसे बुहुम, मोनसे सावस्रि आरो बिटिआर आयदाजों योगा सान फालिनाय जादों। बिटिआर सोरखारा बाक्सा जिल्लानि सालबारियाव 17थि हादोर गेजेरारि योगा सान 2025 नि मावख'आरि आसाम रायजो फालिथायखौ गोग्गानानै बानजायदोंमोन। बे हाबाफारियाव मोनसे बुहुम, मोनसे सावस्रि, मोनसे बिटिआरनि थाखाय योगा आयदानि सायाव बावनाय मोनसे गिदिर सुबुं थुबुर जानायखौ नुनो मोन्दों, जाय मुलुगनां खौसेथि, गोजोन आरो गाहामखौ थुलुंगा होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा सीएम श्री प्रमद बर'आ गुबुन गेदेमा सुबुंफोरजों लोगोसे गिदिर बुब्लियाव बाहागो लादोंमोन। रोजा रोजा योगा सोलोंग्राफोरा सुबुं योगा जथुमाव बाहागो लादोंमोन। मानगोनां गाहाय मन्थ्रि श्री नरेन्द्र मदिनि नोजोरजों थुलुंगा जानाय बे फालिथाइया योगानि फाहामनाय आरो खौसे जानायनि गोहोखौ दिन्थियो। बिटिआर सोरखारा बयखौबो मोनसे सावस्रिगोनां आरो गोरोबलायनाय मुलुगनि थाखाय योगाखौ सानफ्रोमबोनि जिउनि बाहागो बानायनो थाखाय थुलुंगा होदोंमोन। 6थि खौरांआव दङ अखिल गगैआ बिटिआरआव खौसे बेरेखा जानो खावलायदों। बुंदों कंग्रेसआ दासिमबो सौहैनो हायाखै। गगैआ 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां जथाय बेरेखा हान्जाखौ खावलायदों। आसामाव राजखान्थियारि सावरायनाया गोख्रोंसिन जादों मानोना कंग्रेसनि गागि दैदेनगिरिया 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बेरेखा हान्जानि खौसेथिनि गोनांथार गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बावैसो जानाय मोनसे हाबाफारियाव बिथाङा बुंदोंमोन दि जेब्लानिफ्राय गौरव गगैआ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गोदान आफादगिरि महरै दैदेनदों, अब्लानिफ्रायनो बेरेखा हान्जानि हेफाजाबनि सायाव सावरायनायखौ बांहोनो थाखाय कंग्रेसनिफ्राय जेबो हाबाफारि लानाय जायाखै। जों लुबैयो दि गासैबो बेरेखा दोलोफोरा 2026 मायथाइनि बिसायख'थिनि थाखाय ज' जा। बेफोर बिबुंथिफोरा गोनांथार बिटिआर बिसायख'थिनि सिगां बांबोनाय राजखान्थियारि दुंहाव थासारिनि गेजेराव फैदों, जाय 2026 मायथाइनि आसाम बिसायख'थिनि राजखान्थियारि बुंफुरलुखौ महर होनो हागौ होनना साननाय जादों। 7थि खौरांआव दङ बिपिएफआ 2025 मायथाइयाव उदाङै बिटिसिखौ देरहागोन। जेबो गोरोबथा गैया, हाग्रामा महिलारीआ मोनसे गिदिर रेलियाव फोसावदों। हाग्रामा महिलारीआ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव हारसिङैनो फोसावदिंनायनि बाथ्रा फोसावो। हुलथुगावनि खेंखाय बाजाराव मावथिफोरनि मोनसे गिदिर सुबुं गौमायाव बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (बिपिएफनि) गाहाय हाग्रामा महिलारीआ फोसावदोंमोन दि दोलोआ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव उदाङै बाहागो लागोन आरो फैगौ सोरखारखौ गायसनगोन। महिलारीआ बुंदोंमोन दि बिपिएफआ गासै बिटिआरआव मख'जाथाव मदद मोनफिनबाय आरो मोन 25 निफ्राय 26 मासि देरहागोना रोखा होननानै। बिथाङा रोखायै बुंदोंमोन, रावबो दोलोजों जेबो गोरोबथा जानाय नङा, जों हारसिङैनो थांगोन आरो दाबो सोरखार गायसनगोन। बिथाङा बिजेपिखौ नैथि बयनिख्रुइबो गोख्रोंसिन दोलो होनना बुंदोंमोन आरो गोख्रोङै बुंदोंमोन दि दानि खुंथायाव थानाय इउपिपिएलआ लोरबां जाबाय आरो गंसेबो मासि देरहानाय नङा। बिथाङा मुंख'दों दि बिपिएफआ क'क्राझार आरो चिराङाव इउपिपिएलखौ फेर फाथिगोन, जेराव बिजेपिआ बाक्सा आरो उदालगुरियाव गुदि बादायगिरि जागोन। महिलारीआ बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय काम्पा बरगयारी आरो बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मखौबो सोंखारिनानै बुंदोंमोन दि इउपिपिएलआव हाबनायनि उनाव बिथांमोनहा राजखान्थियारि ओंथियाव बाङाइ जालांदों। बिसायख'थि खाथि सौफैनाय लोगो लोगो बिपिएफआ गोख्रों फैफिननो थाखाय साखाफारा जागासिनो दं, जाय बिटिआरआव मोनसे फेर फाथिनाय राजखान्थियारि बादायलायनायनि आबहावा सोरजिगासिनो दं। 8थि खौरांआव दङ दिग्बैयाव सासे आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव हटेल मेनेजारजों लोगोसे साथामखौ हमदों। आसामनि दिग्बैनि गला ओनसोलनि गंसे प्रिमियाम हटेल पार्क इननिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय जानायनि खौरां मोन्नाय जादों, जेराव सासे लाइमोन आइजोखौ सासे सेंग्राया जिनाहारि खालामदोंमोन।
बे जाथाया हटेल रैखाथि आरो मावफारियाफोरनि बिफावनि सायाव गोब्राब जिंगा सिखांदों। पुलिसनि बायदिब्ला दायनिगिरि लेखापानिनि 24 बोसोर बैसोनि सुरज खैरीया 15 जुनाव आइजोखौ हटेलाव लाबोदोंमोन आरो बै मोनायाव बिखौ आथोनारि गाग्लोबदोंमोन। भुगिनांनाय सुबुङा गिनानै आरो दुखु मोननानै 20 जुनाव पुलिस गसर थिसनो। एफआइआरनि उनाव दिग्बै पुलिसआ सुरजजों लोगोसे हटेल सामलायगिरि 25 बोसोर बैसोनि नीरज बरुवा आरो मावख'आरि सोद्रोमा 48 बोसोर बैसोनि सपत दासखौ खादोंमोन। बिसोरनि सायाव आयेन बेरेखा थाग्रा जायगा होनानै आरो सन्देह गोनां खामानिनि फोरमायथि होयैनि थाखाय दायखौ मदद होनायनि दाय दं। पुलिसआ भारतीय न्याय संहिता केस नं 104/25 नि धारा 64(1) नि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामदों आरो साथामबो दा न्यायारि बेंथेयाव दं। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि हटेला चेक-इन नेमफोरखौ नेवसिदोंमोन, जायजों दायखौ जानो गनायथि होदोंमोन। जायगानि सुबुंफोरा गोख्रों राहा लानो दाबि खालामदों दि बेफोरबायदि केसफोरा बांगासिनो दं आरो माखासे हटेलफोरा फांथेनाय दरजानि सिङाव आयेन बेरेखा हाबाफोरखौ थुलुंगा होदों जानो हागौ। गुथि खौरांआव दङ 5 बोसोराव बिटिआरआव जेबो हिंसा बमा बेरफ्रुनाय नङा। गिबि मन्थ्रि शर्मा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन दि बिटिआरआ 5 बोसोरनि गोजोन थासारि नुनो मोन्दों जेराव बमा बेरफ्रुनाय, गुलि गावनाय जाथाय एबा बर' नङै हारिफोरनि गेजेराव दाङाबाजि जाया। सीएमआ बाक्सायाव मोनसे गोदान जिल्ला जोबथेसालि बेखेवनाय समाव बिबुंथि होदोंमोन। बिथाङा लामाफोरनि जौगानाय आरो साख्रिनि खाबुफोरजों लोगोसे गासै बिटिआर जिल्लाफोराव गोबां दावगानायनि सायाव नोजोर होयो, जायजों बर' आरो बर' नङै थागिरिफोरनो मुलाम्फा जायो। सिगांथिं नायब्ला गिबि मन्थ्रिया 1 जुलाइनिफ्राय 5 जुलाइसिम सानबा सम बिटिआरआव दावबायहैगोन, थागिरिफोरखौ लोगो हमगोन, बिसोरनि सान्नायफोरखौ खोनासंगोन आरो आरजाथाव आइजोफोरा सोरखारि मुलाम्फा मोनो बेखौ थि खालामगोन। बिथाङा मोनसे गुवार जौगानाय एजेन्डानि बाहागो महरै बड'लेण्डआव गोजोन आरो गोरोबलायनायखौ बांहोनो थाखाय गावनि बावसोमनायखौ फिन खेबसे बुंफिनदोंमोन। दा दावगालांनायनि सम। आं लुबैयो दि बड'लेण्डआ रायजोनि गुबुन बाहागोफोरजों गोरोबलायनानै दावगायो आरो लोगोसेयै मोनसे गोजों इयुन सोरजियो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।